खुलुमबाय लोगोफोर इडुकेसन आसाम मान इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। स' लोगोफोर नोंथांमोननि सेराव दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेयाव दं माखासे मोस्ट इम्परटेन्ट कुइसन एन्सार आरो माखासे मोस्ट रिपिटेड कमन एन्सार कुइसनफोरखौ लानानै दिनैनि बे भिडिअखौ आङो लाबोनाय जादों लोगोफोर। स' नोंथांमोना जोबजासिम मोजां नायलांबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामो जेन। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दानिया कुइसन नाम्बार 1 आव दं। दिनैनिया कुइसन नाम्बार 1 आव दङ। मा होनदों बेवहाय हु एमंग द फलोइंग वाज कल्ड सरजनी अफ आसाम बाय गान्धीजी। सरजनी अफ आसाम होननानै गान्धीजिया गाहायनि सोरखौ बुंदोंमोन? अप्शन ए आव दं चन्द्रप्रभा सैकियानी, अप्शन बी भुगेश्वरी फुकनानी, अप्शन सी भानुमति तालुकदार, अप्शन डी पुष्पलता दास। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी भानुमति तालुकदार। नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नम्बर 2। The first session of Assam Chhatra Sanmelan was held in। आसाम छात्र सन्मेलननि गिबि जथुमनाया बबेयाव जागायजेन्दोंमोन? अप्शन ए आव दं गुवाहाटी, अप्शन बी तेजपुर, अप्शन सी जरहाट, अप्शन डी डिब्रुगड़। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए गुवाहाटी। नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नम्बर 3। ददार आली was constructed during the reign of which Ahom king। ददार आलीखौ सोर राजानि खुंथाय समाव खोनाय जादोंमोन एबा बानायदोंमोन? अप्शन ए आव दं शिव सिंह, अप्शन बी रुद्र सिंह, अप्शन सी गदाधर सिंह, अप्शन डी गौरीनाथ सिंह। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी गदाधर सिंह। नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नम्बर 4। Who had conferred गपिनाथ बरदलै with the title लोकप्रिय? गपिनाथ बरदलैनो सोर लोकप्रिय बिमुंखौ होदोंमोन? अप्शन ए आव दं बिराज कुमार नेहरू, अप्शन बी जयराम दास दलत्राम, अप्शन सी विष्णु सहाय, अप्शन डी साइद फाजल आली। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी जयराम दास दलत्राम। नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नम्बर 5। During which region did the Chinese traveler Huinsang visit in Assam? सोरनि रायजो खुंथाय समाव हिउएनसांआ आसामाव फैदोंमोन? दा बेवहाय दानिया अप्शनाव दं ए अप्शनाव जोंहा मा होदों चन्द्रगुप्त, बी हर्षवर्धन, सी कुमार भास्कर बर्मन, डी अशोका। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी कुमार भास्कर बर्मन। लोगोफोर जुदि नोंथांमोनाव बेवहाय जुदि इन्डियानि सोङो अब्ला बेवहाय एन्सारा अप्शन बी हर्षवर्धनसो जागौमोन। स' नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय इन्डिया आरो आसाम बे मोननैनि फारागखौ। दानिया आसामनि सोङोबाथ' नोंथांमोना मिथिखाबायानो अप्शन सी कुमार भास्कर बर्मन। नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नम्बर 6। द आसाम एकर्ड वाज साइन अन। आसाम एकर्डआ माब्ला जादोंमोन एबा माब्ला खालामदोंमोन? अप्शन ए आव दं 15 आगस्ट 1957, अप्शन बी 15 आगस्ट 1973, अप्शन सी 15 आगस्ट 1985, अप्शन डी 15 आगस्ट 1990। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी 15 आगस्ट 1985। नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नम्बर 7। Who gave the slogan You give me blood, I shall give you freedom? बे स्ल'गानखौ सोर बुंदोंमोन? नों आंनो थै हो आं नोंनो उदांस्रि होगोन होननानै। दानिया अप्शन ए आव दं सरदार वल्लभभाई पटेल, अप्शन बी जवाहरलाल नेहरू, अप्शन सी महात्मा गान्धी, अप्शन डी सुभाष चन्द्र बस। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी सुभाष चन्द्र बस। गोसोआव लाखिबानो जाबाय लोगोफोर। नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नम्बर 8। Satriya is Hindu classical dance।
फ्रम अफ विच स्टेट? सात्रियाया हिन्दुफोरनि मोनसे क्लासिकेल मोसानाय। बेयो गाहायनि बबे रायजोनि मोसानाय होनदों बेवहाय? अप्शन ए आव दं मा होनो मणिपुर, अप्शन बी आसाम, अप्शन सी वेस्ट बेंगल, अप्शन डी उडिशा। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी आसाम। नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 9. द फर्स्ट एसामिस फिल्म जयमती वाज रिलिज इन? एसामिसनि गिबि फिल्म जयमतीखौ माब्ला रिलिज खालामनाय जादोंमोन होनदों बेवहाय? अप्शन ए आव दं 1931, अप्शन बी 1948, अप्शन सी 1935, अप्शन डी 1953। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी 1935। नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 10. हु इज नोन एज द लायन मैन अफ आसाम? सोरखौ आसामनि लायन मैन होननानै मिथिनाय जायो? अप्शन ए आव दं राधा गोविंद बरुवा, अप्शन बी वल्लभ भाई पटेल, अप्शन सी जादव पायें, अप्शन डी विष्णुराम मेथि। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए राधा गोविंद बरुवा। नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 11. व्हाट इज द फुल मीनिंग अफ जीएसटी? जीएसटी नि आबुं मुङा मा? अप्शन ए आव दं गुड्स एंड सार्भिस टैक्स, अप्शन बी गुड्स एंड सप्लाई टैक्स, अप्शन सी गुड्स एंड सिम्पल टैक्स, अप्शन डी गोल्ड एंड सिल्वर टैक्स। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए गुड्स एंड सार्भिस टैक्स। नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 12. Which आहम किं dug the जयसागर pond? सोर आहम राजाया जयसागर फुख्रिखौ जावदोंमोन? दाना अप्शन ए आव दं राजेश्वर सिंह, अप्शन बी सुहुंमुं, अप्शन सी रुद्र सिंह, अप्शन डी नरनारायण। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी रुद्र सिंह। नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 13. Which country has no border with Assam? गाहायनि बबे हादरा आसामजों सिमा नांजाबनानै गैया? अप्शन ए आव दं भुटान, अप्शन बी चाइना, अप्शन सी बांलादेश, अप्शन डी नन अफ दिस एबा मोनसेबो नङा। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी चाइना। नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 14. हाउ मेनी नेशनेल पार्क आर देयर इन आसाम? आसामाव गासै बेसेबां हादरारि पार्क दं? अप्शन ए आव दं 5, अप्शन बी 6, अप्शन सी 7, अप्शन डी 8। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी 7। आसामाव दा गासै गं 7 हादरारि पार्क दं। नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 15. Which one of the following item is related to दान्दी मार्च? गाहायनि बबे मुवाया दान्दी मार्चजों सोमोन्दो दं? अप्शन ए दं सरि बेहाय अप्शना मोनसे मिस्टेक जादों, स' बेखायनो सरि लोगोफोर टाइपिंआव एसे मिस्टेक जादों बेवहाय। अप्शन बी आव दं सेल्ट, अप्शन सी सुगार, अप्शन डी मिल्क। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी सेल्ट। नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 16. Which of the following ministry is associated with सर्बानन्द सनोवाल? गाहायनि बबे मिनिस्ट्रिखौ सर्बानन्द सनोवालनो होनाय जादोंमोन? अप्शन ए मिनिस्ट्रि अफ आयुष, अप्शन बी मिनिस्ट्रि अफ एडुकेशन, अप्शन सी मिनिस्ट्रि अफ फाइनेन्स, अप्शन डी मिनिस्ट्रि अफ स्पोर्ट्स। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए मिनिस्ट्रि अफ आयुष। नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 17. राजीव गांधी खेल रत्न एवार्ड has been renamed after which of the following sports personality? राजीव गांधी खेल रत्न एवार्ड बिमुंखौ गाहायनि सोर गेलेगिरिनि मुङै फिन आरोबाव गोदानै दोनफिननाय जादोंमोन? अप्शन ए आव दं केटी सिंह बाबू, अप्शन बी मिल्खा सिंह, अप्शन सी सुनील गावस्कर, अप्शन डी मेजर ध्यानचांद। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी मेजर ध्यानचांद। अखा हाबाय लोगोफोर, खोनानायाव एसे प्रब्लेम जानो हागौ। नेक्स्ट क्वेश्चन दङ जाना 18. Who among the following recently received the prestigious Assam boikwobw Award 2021 2021? 2021 नि आसाम बोइkwobw एवार्डखौ एबा बान्थाखौ गाहायनि सोरनो होनाय जादोंमोन? अप्शन ए आव दं लाभलिना बरगोहाय, अप्शन बी होमेन बरगोहाय, अप्शन सी रतन टाटा, अप्शन डी
डक्टर बसन्त हाजरिका। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन सी रतन टाटा। नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 19। What was the last capital of Ahom Kingdom? आहमफोरनि जोबथा राजथावनिया मामोन? ऑप्शन ए आव दं चराइदेव, ऑप्शन बी जरहाट, ऑप्शन सी डिब्रुगढ़, ऑप्शन डी शिवसागर। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन बी जरहाट। नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 20। बेनो जाबाय दिनैनि लास्ट क्वेश्चन एबा जोबथि क्वेश्चन लोगोफोर। दाना बेवहाय दं हाउ मेनि कन्स्टिट्यूशन्स आर देयर इन द लक सभा फ्रम आसाम? आसामनि लक सभायाव गासै बेसेबां सिट दं एबा खथा दं होननानै बुंदों बेवहाय। ऑप्शन ए आव दं 7, ऑप्शन बी 14, ऑप्शन सी 18, ऑप्शन डी 21। दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन बी 14। स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे नेक्स्ट भिडिअआव। स' लोगोफोर दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।